कार्बि आंलं जिल्लानि मोनबा बर' आफादनि बोसोरारि जथुम्माया लांहिनाव सानथामनि हाबाफारिजों सोलिगासिनो। मख'नो गोनांदि कार्बि आंलं जिल्ला कसारी समाजनि 73थि बोसोरारि जथुम्मानि हिराथि मायथाइ फालिनायजों लोगोसे कार्बि आंलं जिल्ला आबोबनि 35थि बोसोरारि जथुम्मा, कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' साख्रिआवला गौथुमनि 35थि बोसोरारि जथुम्मा, कार्बि आंलं जिल्ला बर' आबादारि गौथुमनि 17थि बोसोरारि जथुम्मा आरो कार्बि आंलं जिल्ला बर' गावबुरा आफादनि 15थि बोसोरारि जथुम्माया जयै खुंफुंजादों। दिनै नैथि सानाव हाबाफारि बादि फुंबिलि समाव कार्बि आंलं जिल्लानि मोनबा बर' आफाद फारियै कसारी समाजनि फिरफिलाखौ दलसिं बसुमतारी, आबोबनि फिरफिलाखौ लीला दैमारिया, बर' साख्रिआवला गौथुमनि फिरफिलाखौ दिलीप दैमारिया, बर' गावबुरा आफादनि फिरफिलाखौ मनिन्द्र नार्जारिया आरो बर' आबादारि आफादनि फिरफिलाखौ बुदिराम नार्जारिया बिरहोयो। बेनि उनाव मुंख्लं गाम्फायाव आलारि बाथि फोजोंजेननायजों लोगोसे बिबार बावजेनो कसारी समाजनि बोसोनगिरि उत्तम चन्द्र ब्रह्मआ। सानजौफु समाव कार्बि आंलं जिल्ला कसारी समाजनि आफादगिरि दलसिं बसुमतारीनि मासि सामलायनायाव गेरेमसा बर' हादोर दानायनि जेंना आरो बेखौ सुस्रांनायनि राहा आयदानि सायाव मोनसे सावरायमेल जालाङो। बे सावरायमेलाव त्रिपुरानि बरक कक्रुबाई बसं एबा ककबरक साहित्य सभानि गाहाय नेहाथारि बिनय देब बर्मा, बिथांजों लोगोसे रहि चन्द्र देब बर्मा, रतन देब बर्मा, साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि डक्टर प्रेमानन्द मोसाहारि, कार्बि आंलं जिल्ला टिवा साहित्य सभानि नेहाथारि जनार्दन पाटर आरो गोबां गुबुन गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं बे हाबाफारिनि गेजेरजों कार्बि आंलं जिल्लानि बर' आफादाव खामानि मावबोनाय बारग' मावथि फारियै नाजेन्द्र बसुमतारी, बिसेसर बसुमतारी, रन्जित दैमारी, हलिराम नार्जारी, भगिराम दैमारी, अहिन हाज'वारी आरो तरनि बसुमतारी मोनखौ मान बावनाय जायो। डायमन्ड जुबिली सेलेब्रेशन खुंनायजों लोगोसे कार्बि आंलं जिल्ला मोनबा बर' मोखां आफादनि जेरै कसारी समाज, आइजो अनसाय आफाद, साख्रिआवला आफाद आरो गावबुरा आफाद, आबादारि आफादनि बे बोसोरारि जथुम्माया लांहिन नोगोराव 7, 8 आरो 9 बे सानथामनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै लांहिन नोगोराव खुंनाय जादों। दा दिनै नैथि साननि सेथि हाबाफारि बायदि एसे आगोलावनो फुंनि समाव जोंनि मोनबा आफादनि फिरफिलाया बिरहोनाय जाबाय। लोगोसे मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै जों गासै रायजो राजा बर' आफादफोरनि जानानै मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारि लानाय जादों। आरो लोगोसे दा जोङो 11 रिंगायाव सेमिनार जागोन आरो बे सेमिनाराव बाहागो लागोन जोंनि त्रिपुरानिफ्राय आलासि जों लिंहरनाय जादों रिसार्च पार्सन हिसाबै। आरो जोंहा बेवहाय थागोन डिमासा बर' साहित्य सभानि प्रेसिडेन्ट थागोन, मेघालयनि आलासि थागोन आरो डक्टर प्रेमानन्द मोसाहारि बिथाङाबो रिसार्च पार्सन हिसाबै थागोन। आरो टिवा ख्रिस्टि हान्जा बिथांमोनखौ बिथांमोना साखाफारा जानानै थादो दसरावनो जों मोसानाय जासिगोन। बेनिखायनो गासै मोसागिरि ख्रिस्टि मोसाग्रा हान्जा जे बिथांमोनखौ जोङो साखाफारा जानानै जौसांनि गाहायाव मोसाफैनो थाखाय जों खावलायदों। मोनफ्रोमबो आफादफोरनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना बाहागो लागोन बेखौनो बुंबाय। गोजोन्थों। डायमन्ड जुबिली सेलिब्रेशन লগতে कार्बि आंलं जिल्ला 5টা অগ্ৰণী বৰ সংগঠনসমূহৰ বাৰ্ষিক অধিৱেশন যোৱাকালিৰ পৰা আৰম্ভ হৈছে। 7, 8 আৰু 9 এই তিনিদিনীয়া কাৰ্যসূচীৰে লাংহিন নগৰত অনুষ্ঠিত কৰা হৈছে। গতিকে আজি যেহেতু দ্বিতীয় দিনাৰ প্ৰথম কাৰ্যসূচী মতে আমাৰ 5টা সংগঠনসমূহৰ পতাকা উত্তোলন ইতিমধ্যে হৈ গৈছে আৰু মাৰ্টাৰসকলক স্মৰণ কৰি শ্ৰদ্ধাঞ্জলি অৰ্পণ কৰা হৈছে। লগতে আজি পতাকা উত্তোলনৰ পিছতে আমি আমাৰ যিটো কাৰ্যসূচী সেমিনাৰ হ'ব 11টা বজাত। গতিকে সেই সেমিনাৰত আমাৰ মেঘালয়ৰ পৰা আহিব আৰু ত্ৰিপুৰাৰ পৰা আহিব আৰু লগতে আমাৰ ডিমাচা বড়ো সাহিত্য সভাৰ সভাপতি আহিব। গতিকে সেই সেমিনাৰ টপিকটো হৈছে challenges to the building of a greater Bodo nation and solution of them.
আৰু এই চেমিনাৰটো লৈ পেলাই আজি আলোচনা হ'ব গতিকে সকলো আমাৰ আঞ্চলিক পৰ্যায়ৰ যেটো প্ৰেসিডেন্ট সেক্ৰেটাৰী তেখেতসকলে আহিছে আৰু সকলোৱে যোগদান কৰিব আৰু অহাকালি যেটো আমাৰ ওপেন মিটিং হ'ব তাত আমাৰ কাৰ্বি আংলং অটোনমাস কাউন্সিলৰ সন্মানীয় আমাৰ সিএম ডক্টৰ তুলিৰাম ৰংহাং মহোদয় তেখেতে থাকিব মুখ্য অতিথি হিচাপে তেখেতে অংশগ্ৰহণ কৰিব গতিকে সকলোকে ধন্যবাদ যাচিলোঁ ধন্যবাদ